मारै खबरा? मोजां। माबाफोर बुंनो इच्छा जादों नामा? इच्छाथ' गैया जेबो। गिटार बायबाय फुरा साजोब्बाय मोदोमा। जेनेबा माहाय थांनो नागिरदों एसे खोन्थादो। जोङो बिबिसिनि गस्पेल टीम जों टाउनसिमाव थांगोन ओमफ्राय बेथलाव थांगोन जोङो दा 11 जन जों आदा गावगोन दा जोङो नाव गाखोसिगोन नावखौ देखायगोन दङ नामा गाहायाव खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं बेथेल बाप्टिस्ट चार्च आरो चार्चआव ओंखारबाय Hey, Madi. Good morning. Praise the Lord. Good morning. Praise the Lord. There. Good morning. Malas ini, Lizzy. Hey, Suresh. Sokle gandeng mbak. Mari sokle gandeng mbak. Oh. Deh, thank you. Bisa mana? Kita jalan sih. Sama rambut sih. Mahal. Thank you dengan lain enggak? Oh yang, nice. Kenapa kecil anda? Hello, sir. Hey, hey. Mari, mau sana, sir. Mari, खबरा? मोजां। माबाफोर बुंनो इच्छा जादों नामा? इच्छाथ' गैया जेबो। गिटार बायबाय फुरा साजोब्बाय मोदोमा। जेनेबा माहाय थांनो नागिरदों खोन्थादो। जोङो बिबिसिनि गस्पेल टीम जों टाउनसिमाव थांगोन ओमफ्राय बेथलाव थांगोन जोङो दा 11 जन जों आदा गावगोन दा जोङो नाव गाखोसिगोन नावखौ देखायगोन दङ नामा गाहायाव सार deh slow
मानसिफ्रा जोबोद बुरजाखाय जोङो नैबे समाव मोनालायबाय ओमफ्राय जोङो दा नाव गाखोबाय नाव गाखोनानै जोङो बे दैखौ बारनो नागिरदों आरो बारनानै जोङो बेयाव नेहैसिगोन सासे लोगोखौ मानोना सासे लोगोआ जोंना थाबोबाय अभारल'ड जानायखाय बे जायगा मोनासै बेनिखायनो बेखौ नेसिगोन जोङो दसे आरो बेनि उनाव जों न'आव थांसिगोन ओमफ्राय न'आव सहैगौ माने जोङो जोबोद खोमसि जायो 6टासो जायो ओमफ्राय आंनिया मबाइला बेटारियाबो गैलिया ओमफ्राय मोनाबायबो ओमफ्राय उननि बेबायदि क्लिप्सफोरखौ लानो हायासै सरि बेनि थाखाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो एसेनोसै गोजोन्थों बाय बाय